बुंबाय थायो बिएसि बिटिडिनि बर'खौ नि जेंनाखौ बे मोननै सुक्तिनि गेजेरजों फोजोबनो नागिरदोंबाबो नाथाय दिनैसिम बे बिटिडियाबो बर'नि जेंनाखौ सुफुंजोबनो हायाखै आरो जि बर'लेण्ड हिसाबै जों आसामखौ डिवाइड आसाम 50-50 स्ल'गान हिसाबै जों होबाय थादोंबाबो जों दिनै आसामखौ बोखावहोनो हायाखै 50-50 खावसे खावसे नाथाय जों गोसो बायफ्ले बुफ्ले 50-50 सो जोंखौ खालामनानै दोननाय जाहैदों बिराद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि थाखाय आरो सेस्ताखौनो जोङो संगठन हिसाबै जों दिनै जय जानानै जों नांबाय थानाय जाहैदों 2003 सनाव बर'नि जेंनाखौ बे समनि बिजेपि सरकारा लाल कृष्ण आडवाणीया बे समाव डिप्युटी प्राइम मिनिस्टारमोन लोगोसे बे समनि प्रधानमन्त्री अटल बिहारी वाजपेयीया 2003 सनाव बिएलटि जों सुक्ति खालामनानै बर'लेण्ड जि बड'लेण्ड जों बिदों बे बड'लेण्डखौ फोजोबनो नागिरनायाव जों दिनै फोजोबनायखौ जों नुनो मोनाखै मोनब्रै जिल्ला खालामनानै बे बिटिडिखौ संकटनिफ्राय दरं डिस्ट्रिक्टनि बे समनि दरं डिस्ट्रिक्ट दा आथिखालनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट दानानै मोनब्रै जिल्ला क'क्राझार चिरां बाक्सा आरो लोगोसे उदालगुरि जिल्ला दानानै दिनै बिटिडिखौ बर'नि जेंनाखौ जों फोजोबनो नागिरदोंबाबो दिनै जों जेंनाखौनो जों जोबनायखौ नुवाखै आरो बेजोंनो जों जोबनानै थाङाखै बर'नि जे गांनाय उखैनाय बर'नि जे हास्थायनाय जे लुगैनाय 2003 सनाव सुक्ति खालामदोंबाबो दिनै भारत सरकारा बे समाव नांबाय थानाय जे एनडिएफबि मोनसे सिलाय हमनाय जे हान्जा बे हान्जाखौ बे समाव लेंनानै सावरायाखैमोन जों हयथ' बेखौ बुंनो दिनैनि दिनाव जों बुंगोन जोंनि थाखाय मोनसे मोजां खाफाल बे समाव बिथांमोना बे टकआव बिएलटिजों बिथांमोना एनडिएफखौ लाबोनानै सावरायाखैमोन बेनि थाखाय जोंनि थाखाय मोनसे मोजां बाथ्रा जोंनि थाखाय ब्लेसिं एन्ड डिसगाइज मोनसे आशीर्बाद हिसाबै जों बेखौ साननानै लानांगोन 2003 सनाव भारत सरकारा सानदोंमोन बर'नि जेंनाया जोब्बाय आरो दिनै गोबां संगठनफोराबो बेखौनो सानदोंमोन कि बिटिडिखौनो आजावनानै जों दान्दिसे सम जों लाथ'नोसै होननानै नाथाय 2005 सनाव भारत सरकारनि खावलायनाय बायदियानो एनडिएफबिआ बे समाव सिजफायार खालामनानै हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै भारत सरकारजों रायज्लायनो ओंखारबोदों बिथांमोना गोबाव सम हाग्रायाव थानानै ओंखारबोनायखौ जोंनि रायजो राजाया बे समाव बरायदोंमोन कि जे आद्रा थालांनाय जि मोनफिनजोबि जि इनकमप्लिट आरो पेन्डिं जि बर'नि थाखाय जों बर' हादरखौथ' मोनाखिसै भारतनि संबिजितनि आर्टिकल 2 and 3 आव जि जों मोनथाय जे मोननांगौ मोनसे आलदा हादर हिसाबै जों बेखौथ' मोनाखिसै लोगोसे जे संकट सिबा सदियासिम जों बर'खौ कन्टिनिउस एरियाखौ लानानै मोनसे जग्राफिकेल बाउन्ड्रियाव भौगोलिक बाउन्ड्रि सिङाव बेरा सिङाव लानानै जों रायजो जानायखौ लुगैनायखौ जों मोनाखिसै एबार आथिखालाव एबार जोबनानै थांगोन होननानै जों बेखौ सानदों जाहैबाय 14 बोसोरनि बिथांमोननि सिजफायाराव बिथांमोना अनेक सरकारजों रायज्लायदों जाहैदों नाथाय दुखुनांथाव बाथ्रायानो जाहैबाय 2005 सननि उनाव 2005 सनाव बिथांमोन जितु सिजफायार ओंखारबोदोंमोन रायजो राजाया बर'नि संगठना बिथांमोनखौ अपेन हार्टेड या गोसो हिसाबै बरायनो हायाखैमोन आरो खिन्थु भारत सरकारा बुंदोंमोन एनडिएफबिखौ कि नोंथांमोननो मा नांबावगौ नोंथांमोनखौ बिटिडि होनाय जाहैबाय 500 कोटि हरबाय आरो नांबावगौआ हरबावगोन नोंथांमोना सिलाइखौ भारत सरकारनियाव गथायनानै नोंथांमोना सारेन्डार खालामनानै माबा मोनसे पेकेज लानानै बिटिडिखौनो आजावनानै नोंथांमोना सारेन्डार खालामदो नाथाय बे बाथ्राखौ एनडिएफआ बे समाव गनायाखिसै बिथांमोना बे समाव सभरेन बर'लेण्ड भारतनिफ्राय गावस्रानायनि सिन्ताखौ खालामनानै भारत सरकारजों सावरायनो फैनायाव बिथांमोना माबा मोनसे पेकेज माबा मोनसे थाखा फैसाजों बायनायनि कुनु बाथ्रायानो बे समाव बिथांमोननि दैदेनगिरिफोरा सिन्ताखौनो खालामाखै फैयै 2008 सनाव दुखुनांथाव बाथ्रा 2008 सनाव एनडिएफआ गावस्रादों जाहैदों गुवाहाटीनि बमा ब्लास्ट जानायनि उनाव नाथाय बे समसिमबो सरकारजों आनअफिसियेलबाबो लोगो हमदोंबाबो रायज्लायदोंबाबो
किसुमाननि बाथ्रानि थाखाय सरकारा गोरोबहोनो हायाखै सावरायनायखौ आवगायहोनो हायाखै এই बाथ्राखौ सरकारा बारे बारे बिथांमोननि गेजेराव बुंबाय थादोंमोन जाहैबाय कि नोंथांमोनजों सोर दङ दिनै बर'नि जेंनायाथ' जोब्बाय बिटिडिखौ लानानै सुक्ति खालामबाय नाथाय नोंसोरजों सोर दंबावो दिनै नोंथांमोना आलदा हादर बर'लेण्ड बिदोंबा संगठन हिसाबै सोर नोंथांमोनखौ मदद आरो हेफाजाब होदों आरो इल' नङा दिनै बर'लेण्डनि ओनसोलाव जि दाबि दङ नोंथांमोना खालामबाय थादों এই दाबि द'नि गेजेराव दिनै गुबुन हारियाबो दङ मोनसे हादोरखौ होनांगौबा दिनै बिथांमोनाबो मोनसे मोन्थाय थायो बिथांमोननिबो बिसारखौ जों लानांगोन नोंथांमोना सापर्ट बिनानै लाबो संगठनफोरनिफ्राय हेफाजाब लाबोफा जि इनि उनावसो जों नोंथांमोनजों जोङो सावरायनायखौ जों आरम्भ खालामगोन बेबादिनो एनडिएफनि दैदेनगिरिफोरा संकट सिबे सलिया बेरायनानै प्रपोज बर'लेण्डआव गोबां संगठनफोरखौ लोगो हमबाय गोबां संगठन एनजिअ फिसा हारि आफादफोरखौबो लोगो हमबाय धोरोमारि आफादखौबो लोगो हमबाय साहित्यफोरनि हाबाफारि माने आफादफोरखौबो लोगो हमनानै मोनसे कनसेनसास मोनसे बिल्डआप खालामबाय मोनसे रिजुलेसन बादि बिथांमोना पास खालामना लानानै उदालगुरियाव प्राय 2011 सननि 31 मार्चआव थुबुर खालामनानै ज' लेंहरजोबनानै PGACMनि बे संगठन पिपल जॉइंट एक्शन फर बर'लेण्ड मुभमेन्ट होननानै मोनसे संगठनखौ जोनोम होनाय जाहैदोंमोन जाहैबाय जोनोम होनायनि आंदो इनो उद्देश्य दंमोन कि एनडिएफआ मोनसे पिपल्सनि गेजेराव एक्शन कमिटिनि जोरै हाबनानै रायजो राजाखौ बुजायनाय आरो लोगोसे सरकारनिसिम नारसिननाय मोनसे प्रेसार ग्रुप हिसाबै मोनसे आन्दोलनकारि ग्रुप हिसाबै मोनसे एडभोकेसि ग्रुप हिसाबै रायलायनानै भारत सरकारखौ एनडिएफजों मोजां मोनसे बिसाराव बिथांमोननि जेंनाखौ समस्याखौ सुफुंनो थाखाय बे जॉइंट एक्शन कमिटिखौ जोनोम होनाय जादोंमोन मानो होनबा दिनै एनडिएफआ मोनसे ग्राउन्ड रुलनि बेंजोआव खाजानानै दङ बिथांमोना ग्राउन्ड रुलखौ फल' खालामनांगौ जाहैदों बै समाव बिथांमोना पाब्लिकआव मिटिं गानो हाया रायजो राजाखौ लानानै सुबुं गम खालामनो हाया बिथांमोना राजा लामा होबथानो हाया बिथांमोना थांनानै सरकाराव डाइरेक्ट बायबाय बुंनो हाया बेनि थाखाय बिथांमोननो मोनसे संगठन नांगौ जाहैदोंमोन जे संगठना रायजो राजाजों दाजानाय रायजो राजानि मददखौ बिथांमोना मोननो थाखाय हिसाबैनो दिनै पिपल जॉइंट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट हिसाबै जों सुंद'यैनो एक्शन कमिटि हिसाबै बुङो बेखौ जोंखौ जोनोम होनाय जादोंमोन दिनै जोङो प्राय 9 बोसोराव आगान लाबाय बे 9 बोसोराव जों दिनै जों फैयैनो जों गोबां आन्दोलन खालामबाय गोबां सरकारजों जों सावरायहैबाय बुंबाय बाथ्राफोरखौ बे समाव बे जोंनि खोथाखौ गनायनानै जोंनि समाव सारनायखौ बिथांमोननि गोहोआबो खम नङा होननानै सरकारा बाध्य हिसाबै प्राय माने दिनै भारत सरकारा बेखौ गनायनांगौ जाहैदों आरो हिसाबै जोंनि भारत सरकारा एनडिएफजों सासे इन्टरलकेटर होनानै बर'नि जेंनाखौ इन्टरलकेटरनि गेजेरजों सावरायनानै सरकारनि सासे रिप्रेजेन्टेटिभ होनानै सावरायनायनि गेजेरजों बर'नि जेंनाखौ सुफुंनो थाखाय दिनैसिम सावरायगासिनो दं जाहैदों गिबियाव पिसि हालदारखौ बिथांमोना होदोंमोन भारत सरकारा आगोलथ' थोंजोंबाबो भारत सरकारनि दैदेनगिरि राजनैतिक लिडारफोरजों रायलायनाय जायोमोन नाथाय बे बुस्थुआ माब्लाबा जायो माब्लाबा जाया माब्लाबा हम मिनिस्टारजों सावरायोबा मा जाहैयो हम मिनिस्टारा साननैनि उनावनो बिथांखौ सोलायनानै गुबुनखौ होनाय जायोमोन हिसाबावनो मा जायो सावरायनाया ब्रेक जायो सोरबा अफिसारखौ होदोंबाबो बे अफिसारा हयथ' ट्रान्सफार जानानै थाङो बिथांखौ बोख्लायनानै दोननायनि उनाव मा जायो आखौ सावरायनाया ओरैनो थाना जायो बेक टु स्कुवेर वान थारमाने आगोल जि सावरायदोंमोन बे जेबो जाहैया आखौ फैनानै गोदान अफिसारा गोदान सोरबा राजनितिक दैदेनगिरिया सोरबा मन्थ्रिया बिथांमोना आखौ आराम्भनि खालामनांगौ जाहैदोंमोन बेखौ नुनानै सरकारा सानबाय सासे पार्मानेन्ट भाबे सासे गिदिर अफिसार बेखौ केबिनेट रेंक हिसाबै नियुक्ति होनानै जों सावरायनायासो मोजां कि बिथाङानो आराम्भनि खालामनानै जोबजासिम बिथाङा सावरायगोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा गिबियावनो नोंथांमोना खोनादों पिसि हालदार हिसाबै बिथां सासे इन्टरलकेटर बिथाङा आइबिनि सासे एक्स डाइरेक्टरमोन बिथांखौ होनाय जादोंमोन जाहैबाय नाथाय बिथाङा
गोबाव बोसोर सावरायदोंबाबो बिथाङा बर'नि जेंनाखौ दावगाहोनो हायाखै आरो बिथांमोननि गिदिर गोसोआ मोजां नङैखाय एनडिएफआ गेजेर ससेयावनो बयकट खालामदोंमोन जाहैबाय बयकट खालामनो जों सावराया बेनि उनाव भारत सरकारा गोबाव बोसोर ओरैनो ड्रप थानायनि उनाव दिनेश शर्माखौ होबाय आरो दा बावैसो बे बोसोरथामनि गेजेराव दिनै बिथांमोना दिनेश शर्माखौ सोलायनानै एबि माथुरखौ रायज्लायबाय थादों जाहैबाय दिनै भारत सरकारजों एनडिएफनि सावरायनाया बेसेबां आवगायदों बेसेबां आवगायाखै एनडिएफनि दैदेनगिरिफ्रा दंफैयो मैयाबो बिथांमोना साननै गुवाहाटीयाव सावरायदोंमोन जाहैबाय बिथांमोननि रिपर्टखौ दा बिथांमोननि खुगाजोंनो नोंथांमोना खोनानो मोनगोन नाथाय दिनै भारत सरकारा एनडिएफजोंल' रायज्लायाखै बिथांमोना सिलाय हमग्रा मोनसे हान्जा सिजफायाराव दङ दिनै मोनसे डेम'क्रेटिक हान्जा हिसाबै जों मोनसे गणतान्त्रिक संगठन सिलाय हमै संगठन हिसाबै दिनै आबसु आरो लोगोसे पिपल जयेन्ट एक्शन कमिटिजोंबो समानै समानै भारत सरकारा रायज्लायबाय थादों जाहैबाय दिनै बर'नि सावरायनाया मोननै खेबजों थांबाय थादों मोननै दिगजों थांबाय थादों मोनसे जाबाय सिलाय हमग्रा हान्जाजों मोनसे जाबाय सोमावसारारि गणतान्त्रिक संगठन जी संगठनफ्रा सिलाय हमा आबसु जा दिनै जयेन्ट एक्शन कमिटि जा इउपिपिएल जा बेजों सावरायबाय थादों दिनैसिम जों बिजेपि सरकाराव जों 3 बार सावरायबाय गोदो कंग्रेस सरकाराव जों आमोलाव खेबबा जों सावरायबाय जों आइन जों माने 8 राउन्ड जों सावरायबाय नाथाय 2019आव गोदान सरकार फैनायनि उनाव अमित शाहया होम मिनिस्टार फैनायनि उनाव दिनैसिम जों सावरायनायखौ आरम्भ खालामाखै बेनि थाखाय जों सरकारजों जगाजग खालामबाय थादों बिथांमोनखौ जों नारसिनबाय थादों जों सम जों आन्दोलन खालामनानै हाबाफारिखौ जों लादों सरकारा बुंदों थाबनो सावरायगोन जिहेतु एनडिएफजोंबो सावरायबाय थादों नोंथांमोनजोंबो जों सावरायगोन बेखौनो जों दिनै बर'नि गेजेराव रायजो राजानि गेजेराव मोनसे रादाबखौ होनो सानदों दिनै बर'नि जेंनाखौ फोजोबनो थाखाय सरकारा मोनसे गोसो खालामनायखौ जों बे रादाबखौ जों मोनदों बे खोन्थाया नङा नंगौ बेनि थाखाय बिथांमोना जोंखौ गले गले बुंदों बर'नि जेंनाया जोबनांगौबा नोंथांमोना खौसेथि जानांगोन संगठनफोरा सोरबा आलदा सोमावसारनाय सोरबा आलदा फैनानै सावरायफैनाय बेजों नङा नोंथांमोना जि सोमावसार खालामदों हादोर लुगैनाय जि संगठनफोरा ज' जानांगोन रायजो राजाया ज' जानांगोन ज' जानानै नोंथांमोना बर'नि जेंनाखौ फोजोबनांगोन बेनि थाखाय जों सिन्था खालामदोंमोन जों सिन्था खालामदों गेजेराव जों सिन्था खालामनानै जों दिनै मात्र एनडिएफल' नङा जयेन्ट एक्शन कमिटिल' नङा जों दिनै आबसु इउपिपिएल लोगोसे रन्जन बेमारनि हान्जाया जों ज'यै दिनै भारत सरकारजों जों सावरायदों जों ज'यै सोमावसारदों जों ज'यै थांनानै जोङो दिल्लीयाव जोङो धर्ना होदों जोङो आन्दोलन खालामदों जों दिनै गोहोखौ खिन्थानो कि जों ज' जाबाय बेखौसो सरकारा लुगैदों आरो नंगौ बर'नि जेंनाया जोबनांगोन बर'फोरा आलदा हादोर मोननांगोन बे मोनसे पेन्डिं केस सरकारा होनो थाबावनाय जि भारतीय संबिधानाव लिरनाय बिएससि बिटिडिखौ होबाय नोंथांमोना बेखौबो लाथ'नानै बर'नि जेंनाखौ इयानो फोजोबदो नाथाय जों बेखौ जों माबोरै गनायजोबनो हागोन दिनै बिएससिजों बिटिडिजों बर'नि जि लुगैनाय जि हास्थायनाया जि मिजिं जि सिमां बेजों माब्लाबाबो जाजोबा बेनि थाखाय जों बुंदों दिनै नोंथांमोना तेलेंगानाखौ होनो हायोबा दिनै छत्तीसगढ़खौ होनो हायोबा दिनै नोंथांमोना मध्य प्रदेशनिफ्राय बुखावनानै छत्तीसगढ़ होनो हायोबा दिनै बिहारखौ बुखावनानै झारखन्ड होनो हायोबा दिनै इउपिखौ बुखावनानै उत्तराखन्ड होनो हायोबा दिनै जम्मु एन्ड काश्मीर जे मोनसे हादोर मोनसे स्टेट दंमोन बेखौ बुखावनानै लादाखिफोरनो थाखाय जुदि इउनियन टेरिटरि होनो हायोबा जम्मु एन्ड काश्मीरखौ बुखावनानै जुदि जम्मुखौ मोनसे जेएनकेखौ मोनसे स्टेट खालामनो हायो माने इउनियन टेरिटरि खालामनो हायोबा दिनै बड'लेण्डखौ मानो होनो हाया बेखौसो जों बिख'बाय थादों आरो बिख'नो थाखाय जों ज' जादों हिसाबै जों दिनै आबसुजों जा इउपिपिएलजों जा जों रन्जन दैमारि जा जों दिनै गबिन्द ग्रुप जा जों समान जों आन्दोलन खालामदों आरो बेनि थाखायनो जों पेरेलेल भाबै जयैनो जों सावरायबाय थागोन आरो नोंथांमोननि रायजो राजानि मददआ हदाय दङ दिनै रायजो राजाया बर'नि सिमांखौ माब्लाबाबो फेलें खालामाखै जों मिथिङै दावथे जों बुंबाय थादों बुंब्लासो जोंनि दैदेनगिरिफोरा दिनै बिथांमोना धैर्य गैया जाहैबाय 12,000 सुबुङा
गावनि जिउखौ बावबाय 20,000 30,000आ जेल जानानै दिनै बिथांमोननि न' बां सावजादोंमोन सानसे समाव बिथांमोना सोरबाया गुलि जादोंमोन सोरबा पुलिसनि लावथि बुजानानै पंगु जाना थादों आरो दिनैसिम जोंनि लिडारफोरा जोबजासिम थैजासिम जेलाव दङ बेखौ NIA कर्टआ बिसार होनानै दोनदों 200 जन सोरबा सम्मितिनि नामाव सोरबा उमुकनि नामाव बिथांमोना दिनै आसामनि खैबाथा जेलाव जोबनानै दङ दिनै गहपुर बादियाव मोननै दाहाव जाबाय बे मोननै दाहावायाव प्राय 534आ सानसेयावनो मुंख्लं जादों थैदों बिथांमोनखौ बुथारदों दिनै बिथांमोननि जि जिमा सोलेरा आलो गोजोननि जायगाखौ मोनाखै बिथां दैदेनगिरिफोरा सानाखै धैर्य गैयै जादों कि दिनै सुक्तिजों आंजोंल' जानांगौ आंजों जागोन बे बाथ्राया जोंनि गेजेराव बिराद दुखुनांथाव बाथ्रा जि समाव सरकारानो बुंदों नोंथांमोना ज' जानो नाजा नोंथांमोननि जेंनाखौ जों फोजोबगोन बर' हारिखौ फोजोबहोगोन नोंथांमोना एनो नांथाबबाय था बे समावनो दिनै धैर्य गैयै सोरबा व्यक्तिफोरा गावनि बिबानखौ हास्थायनानै सारा जीवन गावनो बिबान लानो लुगैनानै बिथांमोना दिनै आफादखौ गावस्रा गावसै आरो लोगोसे पिपल जन एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट जों बायदि संगठनखौ सोरबा साब्रैसो थांनानै आलदा मोनसे संगठन एखे नामावनो संगठन दाहैनायखौ नोंथांमोना दिनै मिथिगौ दिनै नोंथांमोना नुदों दिनै लाजिदों सोर जोंसो बर' हिसाबै जों लाजिदों जों मानो खौसे जानो हाया आरो दिनै मा स्वार्थ दङ गावस्रानायनि बिबान मोनसे होदों बे बिबानखौ लानानै सन्मानखौ लानानै सावरायनायाव थाबाय थायोबा मा नुकसान दंमोन दिनै मानो बादायलायनाय दिनै आं बड'लेण्ड हादोरखौ आं लाबोनो हागोन बिथांमोना लाबोनो हाया दिनै बिथांमोना जुदि लाबोनो हादोंबा लाबोनो हागोनबा दिनैसो मानो लाबोनो हायाखै एसे मोनसे गिदिर प्रश्न आं दिनै सोंनो लुगैयो दिनै बिथांमोना मानो गोदाव सोराव खालामदों रायजो राजाफोरखौ भुल पन्थायाव मानो लांनो नागिरदों दिनैनि बे प्रश्नआ दिनै उत्तरा जोंजे सत्य बेनि प्रमाणा मिया मोनजेनबायनो दिनै बिथेरेन बर' सिगांनि आफादगिरि दा बर्तमान एक्सपाल खालामजानाय दिनै आंनिनो सासे डिपुटि चिफ कनभेनार जइन्ट एक्शन कमिटिनि बिथाङा मा सानदों मा सानाखै मिथिला हठातनो ओंखारलांनानै बुंबाय दिनै आं आलदा दाहायगोन आंखौ एक्सप्लेनेसन कल खालामदों एक्सप्लेनेसन खालामदों आं खुद्रिदों भाई नोंथाङा बे मास मोननै मोनथामनि गेजेराव अनेक षड़यन्त्र खालामनानै माब्लाबा गेलिंफुङाव सिक्रेटलि मिटिं खालामहैयो माब्लाबा सामब्रजों मिटिं खालामहैयो माब्लाबा गुवाहाटीनि बबेबा हटेलाव मिटिं खालामहैयो जोंनि अनेक गुबुन हारिनि कनभेनारफोर दङ जोंनि कनभेनारफोरखौ बिथांमोना जोंजों साइड लायोबा नोंथांमोननो जोङो गारि होगोन जोंजों साइड लायोबा नोंथांमोननो जों फैसा होगोन रां होगोन होननानै फुस्लायनायखौ जों मिथियाखै नामा दिनै आं हाजोन चिफ कनभेनार जों दिनै गावस्रासिगोन नोंथाङा गोविन्दजों थानाङा नोंथांमोना आबसुजों थानाङा फैदो एक्शन कमिटिया चिफ कनभेनार हिसाबै नोंथांनो बेसेबां रां नांगौ नोंथांनो बुलेर' नांगौ ना स्कर्पिय' नांगौ जों होनो दङ जों होगोन होननानै बे बाथ्राखौबो आंनियाव सानैसो थांनानै फोरमायहैदोंमोन जाहैबाय आरो जोंनि अनेक कनभेनारफोरखौथ' फुस्लायदों नाथाय जोंनि सासेबो सेन्ट्रेल कनभेनारा सासेनि अनगायै रावबो थाङाखै ओमफ्राय जि थांदों सोरबा डिस्ट्रिक्टनि नोंथांमोननि एरियानि तामुलपुर ओनसोलनि जोंनि जइन्ट एक्शन कमिटिनि आफादगिरि जुगन बसुमतारिया थांदों जाहैबाय बिथाङा बेसेबां लाख क्रर मोना मिथिया दिनै नोंथांमोननि ओनसोलनि रमेश सरकारिया थांदों जाहैबाय बिथांमोनाथ' डिस्ट्रिक्टनि सेन्ट्रेलनि रावबो थाङाखै मानो होनबा जोंनि संगठना मोनसे कंग्ल'रेट मोनसे आमब्रेलासो थारमाने जोंनि संगठना सोरबा व्यक्ति मानसिजों दाजानाय संगठन नङा संगठनफोरनि सापर्ट जोंजों देउरि संग्राम समिति दङ जोंजों देउरि स्टुडेन्ट इउनियन दङ जोंजों राभा स्टुडेन्ट इउनियना दैदेनगिरि हरदों बिथांमोननिफ्राय रिप्रेजेन्टेटिभ हरदों दिनै सनल कसारि स्टुडेन्ट इउनियना जोंनो हरदों
दिनै सानसे समावथ' हरनिया कचारियाबो बिथांनि आफादगिरि समनि आफादगिरि माबा हरनिया होननाय बिथांमोनबो जों सासे मेम्बारमोन बेबायदिनो गोबां संगठन प्राय जोंजों 50निफ्राय बारा संगठना सानै सानै मेम्बार हरनानै जोंजों कंग्लमेरेट हिसाबै सोमावसारदों सरकारा मोनसे प्रस्ताब होदों एनडिएफबि जों सावरायनायाव जुदि बर' आदब थायोबा बड'लेण्डआव जोंहा खुनु आपत्ति गैया होननानै बिथांमोना बिथांखौ जोंनो लिरनानै होदों आफादनो लिरनानै होदों बै बेसखौ लानानै बिथांनि लिरनायखौ होनो लानानै दिनै एनडिएफआ भारत सरकाराव बिथांमोना जे सापर्ट दङ गुबुन हारि माहारि गरखाफोराबो बेंगलि स्टुडेन्ट इउनियनाबो जोंनो सापर्ट दङ दिनै अनेक संगठन जोंजों दङ मुस्लिमफोरनि संगठनाबो सापर्ट दङ हेफाजाब दं होननानै बिथांमोनाबो लिरना होदों बे लिरनाय हिसाबै दिनै सरकारा दिनै जइन्ट एक्सन कमिटिखौ भारत सरकारा सावरायनायाव मोनसे स्टान्ड मोनसे पजिसन होनानै दोनदों जोंबो मोनसे स्टेक हल्डार जानानै थादों मानो होनबा दिनै जइन्ट एक्सन कमिटिया फिसा संगठन मोनसे गामि ओनसोलनि संगठन मोनसे एनजिअ बादि संगठन थानानै जायाखै दिनै आफसोस जेसेबां उत्तराधिकारी भारत सरकारजों सावरायनो मोनदों बे समान हिसाबै जोंबो दिनै जइन्ट एक्सन कमिटि हिसाबै भारत सरकारजों बर'नि जेंनाखौ फोजोबनायाव जों थन्न थन्न क्लस बाय क्लस भारत सरकारजों सावरायनायाव जोंबो हेफाजाबखौ जों मोनदों जोंबो प्रस्ताब आकारे भारत सरकारजों जों गनायजादों बे जों फिसा संगठन नङा दिनै सोरबाया व्यक्तिगत स्वार्थ होननानै जों बुंनांगोन मानो होनोबा दिनै सोरबा बायदिया बुंदों दाखालि बावैसो बुंदों बिथांमोनजों जे हाग्रामामोन हाग्रामायाबो बुंदों सुक्तिया धीरेन बर'जों जानांगौ धीरेन बर' ग्रुपजों जानांगौ नाथाय बे साननै सावरायनायाव जों मिथिबाय दिनै भारत सरकारा जि बाथ्राखौ बुंदोंमोन नोंथांमोना ज' जा जेंनाखौ जों फोजोबनांगौ होननायाव दाखालि जे एनडिएफजों भारत सरकारा सावरायदों बे साननैनि गेजेराव जे सावरायदों बे सावरायनायाव दिनै एनडिएफनि मोनथाम संगठनखौ लानानै सावरायदों जाहैबाय जों बिदिनो बुजियो कि धीरेन बर'जों सुक्ति जाया जायोबा ज' जागोन दिनै आफसुआबो समान अंखियार मोनगोन एनडिएफआबो जिहेतु सावरायनायखौ दैदेनबाय थादों गबिन्द बसुमतारी सारनि दैदेननायाव दिनै प्रमान मोनसे जाहैबाय दिनै बिथांमोननि बुंनायाव बेयाव थांगोन दा दैदेनगिरिफोरा नोंथांमोननि सिगाङाव इसिङावनो बुंगोन आं बेखौ बारा गोलाव हिसाबै गुवार एसेबां बुंनो सानाखै नाथाय बेनो जाहैबाय जों माबा मोनसे मोननांगौबा जों इउनाइटेडलि जोङो जयैनो जों थानांगोन दिनै जोंनि दैदेनगिरिफोराल' नङा दिनै रायजो राजायाबो ज' थानांगोन जों बेखौनो बुंदों सोर सत्यनि लामाथिं लांबाय थादों आरो सोर दिनै जातिखौ खावनै खावथाम खालामनो नाजादों बेखौ नोंथांमोना बिसार खालामनांगोन नायनांगोन साननांगोन नायनांगोन जे मेगननि गेजेरजों नायनांगोन दिनै जों बुंदों बर'नि जेंनाया पार्मानेन्ट भाबै सोलियाव जानांगोन दिनै जों सानाखै माबा मोनसे फिसा लानानै बर'नि जेंनाखौ फोजोबनो थाखाय जों बुंदों जोङो खुनु पद्धे साप्लाइ स्टेटनि गाहायाव जों गनाया संकसजों जों सलियासम जों बिदों संकसजों सलियासम जोंनो होनांगोन खोलायाव जे थानांनाय बर'फोर बे बर'फोरनि थाखाय मोनसे बेबस्था जोंनो होनांगोन थारमाने मरिगाव गलाघाट कामरुप बरपेटा बेयाव जे थानांनाय जे थाबोगोन सुक्ति जानायनि उनाव बर' हादोरनि उनाव बिथांमोनखौ जों लानो हाया कार्बि आंलंनि बर' जा मरिगाव गलाघाट नगावनि बर' जा गवालपारानि बर' जा बिथांमोननि थाखाय मोनसे राजनितिक बेबस्था बिथांमोननि सोलोंथाइनि बेबस्था मोनसे संबिधान हिसाबै सुरक्षित जानांगोन बिथांमोनाबो मोनसे सेफगार्ड मोननांगोन लोगोसे कार्बि आंलंआव जे हाजोआरि हिसाबै जे मोननांगोन बे मोनथाम पलिटिकेल दाबिखौ भारत सरकारा गनायना लानांगोन आरो जोंनो होनांगोन बे बाथ्राखौ जों बुंबाय थादों आरो जों बेखौनो जों गिदों जोंनि गेजेराव दावहैनानै बोफ्लाय खालामनानै सोरखौबा बार्गेनिंआव लांनानै दिनै बर'नि जेंनाखौ बिटिडिनि आन्दारावनो फोजोबगोन नामा बेखौसो जों गिदों नाथाय जोंथ' माब्लाबाबो आगानखौ बिस्वाया जों हदाय आवगायबाय थागोन आरो नोंथांमोनानो हदाय जोंखौ मदद आरो हेफाजाब होबाय थागोन होननानै आं सानो आंथ' बारा गोलाव बुंनो सानाखै दिनै बेखौनो आं स्पष्टभाबै दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंनानै थांनो सानदों कि दिनै भारत सरकारा बर'नि जेंनाखौ फोजोबनो थाखाय मोनसे गोसो खालामबाय आरो गोसो खालामनायाव जोङो जयै जों ओंखारनांगोन नाथाय बेखौ बुंनानै जों न'आवनो उन्दुना थागोन जोंनि संगठनफोरा जोंनि दैदेनगिरिफोरा रायजो राजाफोरा जों बेखौ सानाखै जोंनि गेजेराव बिराद हरजन्त्रआ बिराद एम्फौ एनला हाबनानै हाब्बाय बिजानुखौ सोनानै होबाय थादों
जोंखौ माबा मोनसे कनसिडारेसनाव लांनानै सुक्ति खालामनोबो बिथांमोना नाजानायखौ जों नुनो मोनदों बेखायनो थाखाय जोङो दिनै जोंनि सोमावसारनायखौ जों माब्लाबाबो जों पिछुवाय जों खमायाखै गाबोन जोङो सारिदुवार सनितपुरनि सारिदुवार आरो सनितपुर जिल्लाखौ लानानै मोनसे जों सुबुं गौमा जों खालामदों जों इयावबो बाहागो लाहैगोन इफोरबायदिनो जों 25 तारिखआव मुभमेन्ट ग्रुपआ क'क्राझाराव मोनसे क'क्राझार चिरां ओनसोलनि थाखाय जों मोनसे सुबुं गौमा जों खालामदों आरो इफोरनो जोङो बाक्सायावबो जों खालामगोन उदालगुरियावबो खालामगोन बेखौ जों खालामलांबाय थागोन जों ओरैनो जिरायनो थाया जों सरकारनिसिम मोनसे डाइरेक्ट मेसेज हरनो सानदों दिनै रायजो राजाफोरा हदाय साग्रिद दङ आरो जोंनो बर' हादरखौ नांथारगोन जोंहा खुनु कमप्रमाइज गैया आरो कमप्रमाइजनि मोनसे नन कमप्रमाइजनि मोनसे मेसेजखौ हरनो थाखायनो जोङो এই हाबाफारिखौ लानो जोङो बाध्य जादों आजखौ लाखानांगोन मानो होनोबा जोंनिया खुनु एमएलए एमपि गैया जोंनि गोहोआनो रायजो राजाफोर आरो रायजो राजाफोरानो जोंखौ मदद आरो हेफाजाब होनांगोन बेखौनो बुंनानै आं फंनैसो हारसायाव बुंनो सानदों আজি আমার উদ্দেশ্য এই মাত্র নহয় কি বড়োল্যান্ড অকল বড়ো কাৰণে হ'ব পিপল জেনারেশন কমিটি ফর বড়োল্যান্ড সংগঠন আজি 9 বছৰত পৰিণত হৈ মানে চলি আছে আমি স্পষ্টভাৱে আমি কৈছো আমি বড়ো হিচাপে আন্দোলন কৰিছো এটা পৃথক বড়ো ৰাজ্য আমি খুজি আছো এটা অঞ্চলটো লৈ পেলাই কিয় আমি কৈছো নিজকে ভূমিপত্ৰ আৰু ভূমিপত্ৰ আজিলৈকে ভাৰতৰ সংবিধান ভাৰতৰ আজাদী পিছত ভাৰতে যেতিয়াৰ ইণ্ডিপেণ্ডেন্স পাইছে আজাদী পাইছে এই সময়ৰ পৰা আমাৰ যে অধিকাৰ আমি যে পূৰ্ণগণ হিচাপে পাব লাগিছিলে আমাক দিয়া হোৱা নাই তাৰে যুদ্ধ আমি কৰি আছো ভাৰত চৰকাৰে আমি কৈ আছো আমি কোনো বেআইনী আমি দাবী কৰা নাই ভাৰতত লিখা অন্তৰ্গত 2 আৰু 3 আৰ্টিকলত স্পষ্টভাৱে লিখা আছে কি ৰাজ্যত দিব পাৰিব না নোৱাৰিব এই হিচাপে অনেক ৰাজ্য হৈছে আজি তামিলনাডুত কি তামিল স্পিকিং মানুহ আছে নাকি আজি তামিলনাডু এক সময়ত তামিলনাডু এটা ডাঙৰ প্ৰদেশ আছে তাত আন্ধ্ৰ প্ৰদেশ বিভাজন কৰা হৈ গ'ল তাত মানে কেৰালা বিভাজন কৰি লৈ গ'ল আজি ইউপি তো বহুত এটা ডাঙৰ প্ৰদেশ আছে তাত উত্তৰাখণ্ড লৈ গ'ল আৰু এক হিচাপে পাঞ্জাব হাৰিয়ানা এটা বহুত ডাঙৰ এটা ষ্টেট আছে তার হারিয়ানা এটা বেলেগ কৰি পাঞ্জাব এলেক কৰি হিমাচলত কিছু এটা পঠাই পেলাই এনেকা এটা ৰাজ্য গঠন কৰি ভাৰতত আহি আছে আজি বড়োসকলৰ ডিমাণ্ড আজি নহয় যেতিয়া স্বাধীন নোহোৱা আগত পৰাই ভাৰতত যেতিয়া ব্ৰিটিছ ৰাজ্যটো কৰি আছিলে এই ৰাজ্যটো কৰাৰ সময়তে 1928 চনত গুৰুদেৱ কালীচৰণ ব্ৰহ্মই বড়োসকলক বড়ো কছাৰীসকলৰ বিলাকত বেলেগ এটা স্বীকৃতি বেলেগ এটা এন্টিটি এটা চিনাকি দিব লাগে বলে এই দাবীটো হিচাপে হৈ আছে আৰু দাবীটো আমি আনি ভাৰতত স্বাধীন হোৱাৰ পিছত পিটিচি হওক 1987 পৰা 1987 চনৰ পৰা আপচোয়ে ডিভাইড আসাম 50-50 স্লোগানেৰে আৰু আজি এনডিএফে আপচোয়ে বড়োলেণ্ড হিচাপে আমি দাবীটো আমি কৰি আহিছোঁ আমি যেতিয়া বড়োলেণ্ড কথা কওঁ এইটো আমি নকওঁ কি ইয়াত অকল বড়োসকলে বাস কৰিব পাৰিব ভাৰতৰ সংবিধানত কেতিয়া এটা পোৱা নাই হয় ভাৰতৰ অনেক প্ৰদেশ আছে এটা ভাষাৰ নামেৰে প্ৰদেশ আছে আজি মই যদি পাঞ্জাৱৰ কওঁ তাত মাত্ৰ পাঞ্জাবী স্পিকিং মাত্ৰ নাই তাত জাত আছে তাত ৰাজপুত আছে তাত শিখ আছে পাগৰি বান্ধা শিখ আছে আজি যদি আন্ধ্ৰ প্ৰদেশক বেলেগ কৰা তেলেংগানা যদি গঠন কৰিছে তাত মাত্ৰ তেলুগু স্পিকিং পিপল মাত্ৰ আছে তেলুগু কোৱা ভাষা কোৱা মাত্ৰ আছে তাত এটা জাতি মানুহ আছে এইটো নহয় অনেক জনগোষ্ঠীৰ মানুহ আছে তাত যদি আমি নাগালেণ্ডৰ কথা কওঁ তাত মাত্ৰ অকল নাগালেণ্ডত মাত্ৰ ইয়াৰ নাগাবিলাকে আছে ইয়াৰ মিজোৰামবিলাকে আছে মিজোসকলবিলাকে আছে এইটো নহয় যদি আমি কওঁ যদি মিজোৰাম এইটো যদি মিজো ভাষাক আমি যদি উল্লেখ কৰোঁ it will be called the land of the Mijos Ram মানে land মিজো ভাষাত ৰাম মানে নিজৰ স্থায়ী বাকী তাত মিজোৰাম কিন্তু মিজোৰামত আমি গম পাইছোঁ মিজোৰামত তাত চাকমা গীতা আছে তাত ব্ৰু গীতা আছে তাত গোৰ্খা গীতা আছে অনেক জনগোষ্ঠীৰ মানুহ আছে কিন্তু নামটো হৈছে মিজো সেম ভাৰতৰ সংবিধানে এইটো কোৱা নাই কি বড়োলেণ্ড হ'লে যে একে জাতিৰ মানুহে কি ভাগ সুবিধা পাব এইটো নহয় মাত্ৰ আজি আমি বড়ো হিচাপে এই আন্দোলনটো আমি চলাই আছোঁ কাৰণে আমি এটা নাম এটা দিছোঁ এই নাম এটা আমি দিছোঁ
বড়োলেণ্ড বোলে আৰু বড়োলেণ্ডত সকলোৰ অধিকাৰ সকলোৰ সন্মান ইয়াত বজাই ৰখা হ'ব বুলি আমি মিটিঙে আকাৰে কৈ আহি আছোঁ ইয়াৰ কোনো সন্দেহ থাকিব নালাগে ইয়াৰ কোনো সন্দেহ থাকিব নালাগে এটা লেণ্ড হ'লে এটা ৰাজ্য হ'লে ইয়াত কি সা সুবিধা আহিব আপোনালোকে সকলোৱে গম পাবই আজি আমি বিচৰা নাই কি ইয়াত আমাৰ মাজত এটা বাদ বিবাদ